निसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं साफा साफा गासैखौबो मुं मुंख'नानै बेबायदि मान बावबाय थानो सानाखिसै। खनसेयैनो बिथांमोन साफ्रोमनोबो जोंनि गोसोनि गोजोननाय मोजां मोननाय बावहरनाय थाबाय। जोङो थोंजोङै आयदा फारसे थांदोनि। जोंनि बे बोसोरनि जि इयुथ केम्प, एनुवेल इयुथ केम्प, बे इयुथ केम्पनि जि गाहाय आयदा, बे गाहाय आयदाखौ जोंनो जि सायानिफ्राय दिखांनानै होनाय जादों, जेराव बुंदों फोरबोआनो आंनो मोनसे लामा दिन्थिगोन। बे जोंनि गाहाय आयदा। बे आयदानि सायावनो जों सानै बुंथिगिरिफोर दंमोन। बेखौनो बिथा खालामनानै फोरबोआनो आंनो मोनसे गोदान लामा दिन्थिगोन, बे आयदाखौनो बिथा खालामनानै, बे बाइबेल सिरिखौनो बिथा खालामनानै जों सानैबो खोथा बुंबोबाय थादों। आरो दिनै बे बेलासि समावबो आरोबाव बे आयदानि सायावनो खोथा बुंनो थाखाय आं गसंबाय। इसोरा सहाय खालामनाय बायदि गुसुङै आरज खालामो। अनसुला बोलोग्रा आफा इसोर आफा, नों गोथां इसोरखौ जों बे गोथार सम आरो बे मोजां खाबुजों फोरबो जोंखौ आशीर्बाद होनायनि थाखाय नोंखौ जों धन्यबाद होदों। दानो नोंनि राव, नोंनि माथो जों खोनासंनो हास्थायदों। फै आफा, जोंखौ खोथा बुं। नों जोंनि फोरोंग्रा जानानै जों खोनानांगौ, जों मोनथिनांगौ, जों सोलोंनानै थांनांगौ बाथ्राखौ आफा बुंदो। नोंनि राव, नोंनि माथोनि गेजेरजों आरोबाव जोंनियाव जौगानाय, सोलायनाय फैगोन होननानै बरसा खालामनानै जिसुनि मुङै आरजखौ बिबाय। आमेन। मैया बेलासि समावहाय आं बुंदोंमोन, इसोरा जोंनो लामा दिन्थियो, इसोरा जोंनो खोथा बुङो। नाथाय जेब्ला बियो जोंनो लामा दिन्थियो, जों मानिग्रा जानो नांगौ। अब्लानासो सोलायनाया फैयो, अब्लानासो जों इसोरनि खामानिखौ नुयो। दिन्थिनायावबो जों मावाब्ला एबा जों मानियाब्ला, जों मानिग्रा नङाब्ला जों माब्लाबाबो इसोरनि खामानिखौ नुनाय नङा। आरो जों बाइबेलनिफ्रायनो नायदोंमोन, जहननि जोङो लुकनि 5:1-10 जोङो नायदोंमोन। बेयावहाय सिमोना आरो गावनि लोगोफोरा हरसेमानि ना हमदोंमोन, नाथाय मासेबो ना बिथांमोना मोननो हायाखैमोन। निराशा जानानै, गोसो बायनानै बिथांमोना गावसोरनि नावखौ दै सेराव दोननानै गावसोरनि ना सारग्रा जेखौ बिथांमोना फोसाबगासिनो दंमोन। बिथांमोना गावसोरनि गासै बोलो, गावसोरनि गासै स्किल, टेलेन्टखौ बाहायनानै ना हमनायनि जे आदब, बिथांमोनहा जे रोंगौथि दङ, बे गासैखौ बाहायनानै नाखौ हमनो नागिरदोंमोन, नाथाय मोनाखैमोन। जिसुआ जेब्ला बुंबाय, एसे गोथौआव जावलांनानै जि जायगायाव जिसुआ साथनो थिनबाय, पितरा बुंदोंमोन, जों हरसेमानि हमखाबाय, अब्लाबो नों बुंनायखाय आं मावगोन। आरो बेयाव बियो सोमोनांथाव खामानिखौ पितरा नुनो मोनदों। जिसुआ जेब्ला जोंनो लामा दिन्थियो, जों गुरै जानानै मानियो। इसोरनि बाथ्राया जेब्ला जोंखौ खोथा बुङो, जों गुरै जानानै मानिग्रा जायो, अब्ला सोलायनाया फैयो। गोबां समाव जोंनो गुबुन गुबुन राहानि गेजेरजों इसोराथ' खोथा बुंखाबाय थायो, जोंनो लामाफोरखौ दिन्थिबाय थायो, नाथाय जों मानिग्रा जानो हायैनि जाहोनाव जों इसोरनि खामानिखौ जोंनि जिउआव, जोंनि न'खराव, जोंनि समाजाव जोङो नुनो मोनाखै। बे जोंनि गेदेर लोरबांथि, बेखौ मैया आं बुंदोंमोन। बिनि उनाव जोङो नायदोंमोन, कान्ना नोगोराव जि मोनसे न'खराव हाबा जादोंमोन, आरो हाबायाव आलासिफोरनो जि सार्भ खालामनाय, आलासिफोरखौ दाव दाव खालामनो थाखाय जि ड्रिंक्स रानदोंमोन, बे ड्रिंक्सआ जोबदोंमोन। आरो जिसुनि बिमाया बुंदोंमोन, बे खामानि मावग्राफोरखौ बुंदोंमोन, लेंफोरखौ बुंदोंमोन, बियो जिखौनो बुङो बिब्दिनो माव होननानै। जाय खामानि मावग्राफोर दंमोन, जिसुआ जेरै बुंदोंमोन बिब्दिनो मावदोंमोन। आरो बेयावहाय बै हाबानि न'खराव जानाय जि ड्रिंक्सनि समयसा, थैयैनि समयसा, बे समयसाया बिनि बायदि बुंनायखौ खोनासंनानै मावनायखाय जोबदोंमोन, समाधान जादोंमोन। बेनि गेजेरजोंबो जों मोनथिदोंमोन जे जेब्ला खोनासङो, गुरै जायो, मानिग्रा जायो, बे थिननाय बायदि जोङो मावो, अब्लाना जोङो सोमोनांथाव खामानि जों नुनो मोनो। दा जों गोबां समाव इसोरनि खामानि नुनो हास्थायो जोंनि जिबनावहाय। इसोरनि खामानि जोंनि जिबनाव जों मोननो हास्थायो। जेब्ला गुबुन गुबुन मानसिफोरनि जिबननि टेस्टिमनि एबा जिउनि साखि जों खोनाय मोनो, बे समाव आंनियावलाय मानो बिब्दि जाया? बिसोरनि गासै टेस्टिमनिफोरा, बिथांमोननि जिउनि जि साखि हायख'फोर,
बेयो एसेबां समायना समायना आंनियावलाय मानो बिदि जाया जों गोबां समाव सानो जागोन जेब्ला जोङो इसोरा बुंनाय बादि जोङो मावग्रा जानो हागोन जों गोबां खोनासङो बेफोरबायदि जुथुमानि गेजेरजों गुबुन गुबुन सेमिनार खालामनायफोरनि गेजेरजों जों गोबां खोनासङो नाथाय मावनायसिम जोंहा गोबां समाव सहैस'वा जायनि थाखाय जों इसोरनि खामानिखौ जों नुनो मोनाखै इसोरा माब्रैहाय बुंगोन इसोराथ' सोमोनांथाव नोंजों हरखाबै माबा मोनसे जानानै फैनानै नैबे दिन्थियाबो जानो हागौ बेबायदि मोनसे क्लासफोरनि गेजेरजों बेबायदि मोनसे जथुमाफोरनि गेजेरजों इसोरा जोंखौ सोरबा मानसिखौ बाहायनानै सोरबा गावनि लेंखौ बाहायनानै खोथा बुङो बे समाव जोङो जेब्ला गुरै जानानै नंगौ आंहा बेयाव सोलायनो गोनां दङ नंगौ आंहा बेयाव गावखौ थिग खालामनो गोनां दङ होननानै जेब्ला जों सानो आरो जों गुरै जानानै मावलाङो अब्लाना इसोरनि खामानिया जागायजेनो आरो बिनि उनावहाय जों नायबावदोंमोन मैया बेलासि समावहाय लाजार मार्था आरो मेरियमनि न'खराव जानाय मोनसे घटना गोबां दुखुमोन बिथांमोना सानब्रैसिम गोबां गाबदोंमोन दुखु खालामदोंमोन बिथांमोना बिफं थैजानायनि जाहोनाव लाजारा थैनायनि जाहोनाव बिथांमोना गाबदोंमोन जेब्ला जिसुआ फैबाय अब्लाबो बिथांमोना दुखु खालामबाय थादों जिसुआ सोंबाय बहा फबदों आरो जेब्ला बिथांमोनखौ बुंबाय आंखौ फोथायग्राफोरा सोमोनांथाव खामानि नुनो मोनगोन बिनि उनाव बुंबाय बे फबनाय जे मांखर बे मांखरनि जे अन्थाइ बे अन्थाइखौ बोखारनो थोनदोंमोन बे समाव बिबुआ बुंदों नङा फोरबु बेखौ सानब्रैसिम फबनाय जाबाय बे अन्थाइखौ बोखारनानै होयोब्ला बिनि जि सेवनायनि जि मोनामनाय बियो मोनामफुंबाय आरो मोनामफुंगोन बेखौ बुंदोंमोन नाथाय जिसुआ बुंनाय बायदि बिथांमोना जिखौ मावथावना नङा जिखौ खालामोब्ला माबा मोनसे गेसाव माबा मोनसे सेवनाया मोनामगोन अब्लाबो बेखौ जिसुआ बुंनाय बायदि खालामनायखाय मावनो थांनायखाय बिथांमोना सोमोनांथाव खामानि नुनो मोनदों बेखौ जों मैयासिम सावरायदोंमोन अबिडियेन्सनि बाथ्रा बिनि बुंनायखौ खोनासंनानै मावनो थांनायावसो जोङो सोमोनांथाव खामानिखौ नुनो मोनो जोंनि जिबनाव इसोरनि खामानिखौ नुनो मोनो इसोरा गोदान लामा दिन्थिगोन माने मा बेनो मावनो जोंखौ बुंगोन जोंनि मावनाया जोंनि बोलोजों जोंनि रोंगौथिजों जोंनि गुबुन गुबुन टेलेन्ट जोंनि क्वालिफिकेशनफोरजों मावै मावै जोङो मेंथायबायब्ला आरो बेनिफ्राय जोङो थांनो जेबो गोदान लामा नुवाखैब्ला इसोरा जोंखौ खोथा बुङो बे समाव जेब्ला जों गुरै जायो अब्लाना जोंनि जिउआव जों इसोरनि खामानिखौ नुनो मोनो बेनिखायनो जों जायफ्रा दिनै बे कनफारेन्सआव सफैबाय इसोरनि खामानि नायनोब्ला जिबनाव इसोरा जुदि जोंनो जेब्ला लामा दिन्थियो जोंनो खोथा बुङो बे समाव जोङो मानिग्रा जानो जोङो गोसोखौ गुरै खालामनो हानांगोन जोंनि गोसोखौ इसोरनि बाथ्राखौ मानिनो जों गुरै खालामनो हानांगोन बेयावसो सोलायनाया फैगोन आं सोलायगोन इसोरा बुंदों गोदान मोनसे लामा होनानै नोंसोरनि जि अबस्था बे अबस्थाखौ सोलायगोन इजराइलफोरखौ बुंदोंमोन नोंसोर दिनै जि अबस्थायाव दङ बे अबस्थाखौ आं सोलायगोन आं गोदान लामा होगोन नाथाय मानिनो नांगोन कन्डिशन जेब्लाबो इसोरनि बोरनि सायाव जेब्लाबो कन्डिशन इसोरा दोनदों मानियोब्ला बोर मानियाब्ला साव बेखौहाय जों मैयासिम सावरायदोंमोन दिनै बेखौनो एसे जों कन्टिनिउ खालामनो आङो दानियेलसिम थांनो हास्थायदों दानियेलनि 7 बालाबनिफ्राय आं माखासे सिरिफोरखौ फरायनि आं 1 निफ्रायनो फरायलांदोनि जुदाइनि राजा जेहोयाकिमा रायजो सासन खालामनायनि 3 बोसोराव बाबिलनि राजा नबुकदनेस्सरा फैनानै जेरुसालेम नोगोरनि जेंना बिखौ आवग्रिनो बेंखनदों आरो फोरबुआ जुदाइनि राजा जेहोयाकिमखौ इसोरनि न'नि बाहेरा बर्तनफोरजों लोगोसे बाबिलनि राजानि आखायाव गथायदों आरो बियो बेफोरखौ सिनाय हादराव गावनि मोदायनि न'आव लांनानै बे बाहेरा बर्तनफोरखौ गावनि मोदायनि बाख्रियाव दोनदों अब्ला राजाया इजराइलनि राजानि नखर आरो गाहाय नखरनिफ्राय जाया खुनि गैयै नायनो मोजां गासै बिसयाव आखा फाखा सियान बिगियानाव आखा फाखा आरो राजमहलाव खामानि मावनो समायथावथाव खायसे सेंग्राफोरखौ
गावनि खासिफोरनि गाहाय आसपेनासखौ लाबोनानै बिसोरनो खालिदारिफोरनि शास्त्र आरो माथोफोरखौ फोरोंनो हुकुम होदों आरो राजाया गावनि मोजां मोजां जानाय मुवाफोर आरो द्राक्षा बिदैफोरखौ सानफ्रोमबो बिसोरनो होनो नांगौ होननानै थिग खालामबाय आरो बोसोरथाम फोरोंनानै जोबनायाव बिसोरखौ राजानि मोखाङाव फसंफैथों होननानै थोननाय जाबाय। बिसोरनि मादाव जुदाय फोलेरनि डेनियेल, हानानिया, मिशाएल आरो आसारियाबो दंमोन आरो खासिफोरनि गाहाया बिसोरनो बे गोदान नामखौ दोनदेरदों। दानियेलनो बेलटेशाजार, हानानियानो साद्राक, मिशाएलनो मेसाक आरो आसारियानो आबेदनगो। दानियेला गोसोआव सानबाय, बियो राजानि गोथाव खाजाफोरखौ जानानै एबा बिनि लोंनाय द्राक्षा बिदैफोरखौ लोंनानै गाव खालाय जानो नाङाजासे थानो खाबु मोननो थाखाय खासिफोरनि गाहाय आसपेनासनियाव खावलायदों। दोनथ'नि दानियेल मोननि जि स्ट'रि, बियो रियेल मानसिनि रियेल स्ट'रि। जों बायदि, नों बायदि, आं बायदि नेचारेल मानसि बिथांमोना। आरो दानियेलनि जिबनाव बे मोनसे गेदेर दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बिथांमोना जेब्ला इजराइलाव दङमोन, जेब्ला बिथांमोना सेंग्रा देरफुदोंमोन, बै समाव बिथांमोननि रायजोआ गुबुन राजानि आखायाव गाग्लोबजानो नांनो गोनां जादोंमोन। बे थासारियाव, बे मोनसे परिस्थितियाव दानियेल बेबायदि मोनसे चेलेन्जिं मोनसे मुगाजों दानियेला मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। माखासे स्कलारफोरा बुंनो नागिरदों, जानो हागौ बै गाग्लोबनायाव दानियेलनि बिमा बिफाखौ बुथारबाय, दानथारबाय। मानोना जों दानियेलनि बिमा बिफानि सोमोन्दै जों बिनि उनावहाय जेबो मोनथिया, जों खोनाया। सोरनि फिसाज्लामोन बेखौ जों मोनथिया। बेखौल' मोनथिगौ, मोनसे रयेल फेमिलिनि, राजा फोलेरनि, राजा नखरनि बिथांमोना साफा साफा सेंग्राफोरमोन, बेखौ जों मोनथिगौ। जेब्ला नबुकदनेस्वर राजाया गाग्लोबबाय, अब्लाना जानो हागौ बे राजा फोलेरनि गोबां फेमिलिफोरखौ, गोबां फरियालफोरखौ बिथांमोना सिथारबाय, दानथारबाय। थिग बिदिनो दानियेलनि बिमा बिफायाबो निस्सय सिथारजाबाय। दानियेलमोनखौ खानानै बाइबेलसिम लांनोसै। दानियाब्ला न'आव थानो मोननाय नंला, गावनि मानसिफोरजों लोगोसे थानो मोननाय नंला। बिथांनि जायगाया दानियाबा सोलायनोसै। प्रथमाव बिथांनि जि जायगा, बे जायगाया सोलायदों। बेनि उनावहाय बिथांनि जि मुं, दानियेल माने इसोरा आंनि न्यायगिरि। दानियेलनि ओंथिया जाबाय गॉड इज माय जज, इसोरा आंनि न्यायगिरि। दानियेल होननानै गाबज्रि जायोब्लानो बे मुंनि ओंथिया इसोरा आंनि न्यायगिरि होननानै बुंनायखाय बिथाङा इसोरखौ गोसोखांनो हागौमोन। नाथाय दानियाब्ला बिथांमोना मोनथिगौ, दानियेल होननानै गाबज्रिबाय थायोब्ला बै जेरुसालेमाव जाय इसोरखौ खुलुमोमोन, सिबियोमोन, दाबो बै इसोरखौ बाबिलावब्लाबो बिथांमोना गोसोखांगोन। बिनिखाय बिथांमोननि जि आइडेन्टिटि, बेखौ काराप खालामनो बिथांमोना बाबिलनि बे दैदेनगिरिफ्रा नाजादों। जायगाखौथ' सोलायनानै होबाय, दानाबा मुंखौ सोलायगोन। दानियाबा बिथांनो मा मुं होनाय जाखो? बेलटेशाजार। बेलटेशाजारनि ओंथियालाय माथो? बेलटेशाजारनि ओंथिया जाबाय बेलआ आंनि रैखागिरि। बेलआ सासे बेबिलननि मोदायमोन, जायखौ बेबिलननि मानसिफ्रा खुलुमोमोन, सिबियोमोन। बे मोदायनि मुंजों सोमोन्दो लाखिनानै दानियेलनि मुंखौ सोलायनानै होदों। सोलायनाय मोनसे थासारियाव, सोलायनाय मोनसे परिबेयाव, दानियाब्ला सोलायनाय मोनसे इनभाइरनमेन्टआव दानियेला थांनानै थानो गोनां जादों। बिसिमल' नङा, बिनि लोगोफोरा सोलायबाय। जायफोरजों लोगोसे इसोरखौ खुलुमोमोन, सिबियोमोन, जेरुसालेमाव थायोब्ला बिसोर लोगोफोरा गैलिया। बिनि साखाथि बाखाथिनि जायफोरनिफ्राय फंसे फंनै मोजां परामर्श मोनोमोन, बिसोर गैलिया। गोदान मोनसे मानसिफोरनि गेजेराव बिथाङा थांनानै थानो गोनां जादों। गोदान लोगोफोरनि गेजेराव थांनानै थानो गोनां जादों। बिनि उनावहाय माया सोलायदों? बिसोरनि जि लेसन्सफोर, बिसोरनि जि कारिकुलाम, बे कारिकुलामा सोलायबाय। जिफोरखौ जेरुसालेमाव थानाय समाव बिथांमोना सोलोंनो मोनदोंमोन, दा बे गैलिया। बिथांमोना लेंगुवेजजों लोगोसे बे बाबिलनिफोरा माबायदि खुलुमो, सिबियो, सोरखौ फोथायो, बे शास्त्रखौसो बिथांमोननो फोरोंनाय जाबाय।
जेरुसालेमाव थानाय समाव बिथांमोननो बे गोथां इसोरनि बाथ्रा फोरोंनाय जादोंमोन बेखौ खुलुमनाय सिबिनायनि बाथ्रा फोरोंनाय जादोंमोन इसोरनि बाथ्रा बिथांमोननो फोरोंनाय जादोंमोन दानियाब्ला बे लेसना बिथांमोना चेन्ज जाबाय बिथांमोननि जे लेसन फरा बे फरायाबो सोलायनाय जाबाय बिनि उनाव बिथांमोननि फुड मेनु बेयो सोलायनाय जाबाय मानोना राजाया बिथांमोनखौ मोनसे कोर्सनि सिङाव 3 इयार्सनि मोनसे कोर्स बे कोर्सनि थाखाय बिथांमोनखौ ट्रेनिं 3 इयार्सनि ट्रेनिं बिथांमोननो होनाय जाबाय आरो बे ट्रेनिंआव बिथांमोननि फिजिकेल फिटनेसनि खोथा फैनाय जाबाय बेवहाय बिथांमोनखौ फिजिकेलि देहा लानानै फिट लाखिनो थाखाय राजाया गाव जिखौनो जायो बेखौनो बे सेंग्राफोरनो होनाय जाबाय फुड मेनु चेन्ज जाबाय जेब्ला फुड मेनुआ चेन्ज जाबाय अब्लाना दानियेला नोजोर होबाय आरो इसोरनि बाथ्रा बायदि बिथाङा जाज खालामबाय आं बेखौ सासे इसोरखौ मोनथिग्रा सेंग्रा हिसाबै जानो हाथाव नंगौना नङा आं बेखौ ग्रहण खालामनो हाथाव नंगौना नङा आरो दानियेला नुबाय टेबोलाव गोबां जाग्रा आदारफोर दङ जिखौ इसोरनि बाथ्राया बादा होदों जिखौ इसोरनि बाथ्राया हेंथा होदों बेबायदि जाग्रा आदारफोरखौ नुनानै दानियेला खावलायदों जायहा इन्ट्रेस्ट बिथांमोनखौ जोथोन लानायनि जायहा बिबान मोनदों आसपेनास बिथांनाव खावलायदों जों बेखौ जानो हाया मानोना इसोरनि बाथ्रा सोलोंबोनाया दानियेलनि गोसोआव दंमोन बे बाथ्राफोरा बेनिखायनो इसोरनि बाथ्रा बायदि बिथाङा नायनानै बेखौ मोनजायै बेखौ जायोब्ला मा जागोननो खालाय जागोन सुवा जागोन खालाय जानाय सुवा जानाय माबायदि आदार जानो हागौ बियो माबे बाथ्रायाव खालाय खालामगोन फालाय बिदिबो जानाय दङ ने जों जायोब्ला जोंखौ खालाय खालामलायनो हानाय जोंखौ सुवा खालामलायनो हानाय बिब्दिबो आदार दङ ने माबे बिषयाव मा बाथ्रायाव खालाय इसोरनि नोजोराव आं बेखौ जायोब्ला बे जाग्राया इसोर हामजानाय जाग्रा नङा बेखौ बे लोंग्राया इसोर हामजानाय लोंग्रा नङा बेनिखायनो इसोरनि नोजोराव आं खालाय जागोन जि आंनि देहा आंनि जि मोदोम जेराव इसोरा गावनि आत्माखौ गोथार आत्माखौ दोनदों आंनि मोदोमखौ आंनि देहाखौ इसोरनि थाग्रा मन्दिर बानायनानै दोनदों बे मन्दिराव आं जुदि इसोरनि गोथार आत्मा थाग्रा बे आंनि देहायाव बेफोरखौ जायोब्ला बेफोरखौ लोङोब्ला आंनि जाव जि इसोरनि गोथार आत्मा दङ बे गोथार आत्माया दुखु मोनगोन दानियेला निश्चय बेखौ साननो हादों आं आरो आंनि इसोरनि गेजेराव थानाय जि सोमोन्दो बे सोमोन्दोआ गाज्रि जागोन बेफोरखौ आं जालाबायोब्ला लोंलाबायोब्ला दानियेला निश्चय बे बाथ्राखौ मोनथिगौमोन बेनिखायनो बियो दानियाब्ला बिनि सिगाङाव चॉइस राजाखौ मानिनो ना इसोरखौ मानिनो चॉइस राजाखौ मानियैनि फिथाइखौथ' जों मोनथिगौ राजाखौ मानियाब्ला राजाया मोनथियोब्ला आंनि हुकुमखौ मानियाखै आंनि थोननायखौ मानियाखै बेखौ राजाया मोनथिनांगौब्ला मा दिगदार दङ मा उसुबिदा दङ जों बयबो मोनथिगौ अब्लाबो दानियेला रिक्स लादों दानियेला खावलायदों दानियेला राजानि थोननायखौ मानिगोन जिउखौ बासायगोन ना इसोरनि थोननायखौ मानिगोन राजाया बुंदों जा आरो फारसेथिं इसोरा बुंदों जानो नाङा सोरखौ मानिगोन दायो सोर रियेलसिन दायो बे समाव सोर रियेलसिन जोंनि थाखायब्ला राजाया रियेलसिन जागौमोन सोरबा जाया जोंजों लोगोसे दङ बिथाङा रियेलसिन जागौमोन जोंनि थाखायब्ला जाय इसोरखौ नुनोबो मोना जाय इसोरा सरासनस्रायै जों जानाय लोगो लोगो जोङो दानस'नोबो हाया बे जोंनि थाखाय रियेल जानाय नङामोन रियेलसिना बेसो जागौमोन जाय राजाया दानो मिन्थियोब्ला दानो खोनायोब्ला जोंखौ फोजोबस्रांनो हागोन बे रियेलसिन जागौमोन नाथाय दानियेला इसोरखौ मानिनो सायख'दों बैबायदि मोनसे जायगायावबो जेराव बेखौ रावबो नुनाय नंला जेराव बिनि बाथ्रा रावबो खोनानाय नंला मा जादों मा लोंदों माब्रै सोलिदों रावबो मोनथिफैनाय नंला रावबो खोनानाय नंला बै जायगायावबो दानियेला इसोरखौ मानिनो सायख'दों राजाखौ नङा बेराफारसेथिं मैया आं बबेबा सेसनाव एसे मेनसन खालामदोंमोन दां हावाखौ बुंदोंमोन जानाङा सैताना बुंबाय जा हावाया सैतानखौ खोनासंनो सायख'बाय जायनि गेजेरजों जों मानसि माहारिनियाव गासैनो जेसेबां समायसा दङ बै जानायनिफ्राय फैदों
आं माब्लाबा सानफ्लाङो हावानि जायगायाव दानियेल मोनब्ला बेसे मोजां जागौमोन। जायहा गावखौ जानाय लोंनायाव हमथानो हायो, जायामोनब्लानो जोंहा जेबो समस्या जानाय नङामोन। बे हावाया जायामोनब्लानो, इसोरखौ मानिनो सायख'नायब्लानो एडेन गार्डेनाव दिनै जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव जि समस्याफोर, जि जेंनाफोर जादों, बे मोनसेबो जानाय नङामोन। इसोरा जों सुबुं माहारिखौ लानानै समायना मोनसे प्लान दङमोन। जोंखौ फुथारनायनि फोथैनायनि प्लान, बेनि प्लाना नङामोन। समायना प्लान, समायना थांखि इसोरा जोंखौ लानानै दङमोन। नाथाय बै खालि बै बारियाव हावाया इसोरखौ मानिनो सायख'वालासिनो बै मोदायनि बुंनायखौ मानिनो सायख'नायनि थाखाय मोदायनि जि भइस, मोदायनि जि राव, बे रावखौ मानिनो सायख'नायनिफ्रायनो गासैखिनि समस्याया जोंहा जादों। दानियेला सेंग्रा, 17 बोसोरनि बयसनि सासे सेंग्रा। बे समाव इसेबां गोरलै, बे समाव गोग्लैनाया। सोर जानो लुबैया, सोर लोंनो लुबैया। आंथ' सानदों जोंनि बेबायदि मोनसे जायगायाव दंफैयो, ओरैबायदि टेम्पटिं मोनसे जायगायाव दंफैयो, ओरैबायदि मोनसे परिखाजनक मोनसे प्लेसाव दंफैयो। सोरबा सोरबाथ' हमथानो हाजोबदोंना हाजोबाखै, आं एसे सन्देह दङ। ओरै थांलायनाय नुबाय थादों आं, ओरै थांलायनाय। आं दा दुगैनो थांदोंमोन ओरैहाय, खाथियाव दै गैयैखाय जोंनि गुबुन सासे स्पिकारजों आंजों लोगोसे। जोंनि सेंग्राफोरा ओरै दावखोबाय थादों। मैया जों एसे ओरै बेरायग्लांदोंमोन, जोंनि सेंग्राफोरा ओरै दावखोलागासिनो दङ आरो मैया मोनाव एनाउन्समेन्टआव एसे बेफोरनि बाथ्रा खोनादों। आङो सानदों जों हमथानो हायाखैदां, हमथानो हायाखैदां बेबायदि जायगायाव थाफैनायनि थाखाय। दानियेलनो राजाया होदोंमोन, जायाब्लानो दिगदार दङ होननानै बुंदोंमोन। अब्लाबो राजाखौ नङा, इसोरखौ मानिनो दानियेला सायख'दों। इसोर फार्स्ट, गड फार्स्ट। इसोरा प्रथम। रावबो राजा नङा, रावबो लोगो नङा, रावबो नङा। इसोर, इसोरा सिगां जानांगोन। बिनि उनाव मा जाखो? जेब्ला दानियेला इसोरखौ मानिनो सायख'बाय, इसेबां गाज्रि बिनि जिबनाव मोनसे परिबेस बियो फेस जानो गोनां जादों, मोनसे सिचुएसन बियो फेस जानो गोनां जादों। बिमा बिफा बुथारजादों, दुखुनांथाव बिनि जिबना। अबेबा गुबुन जायगायाव खानानै लांजादों, दुखुनांथाव दानियेलनि जिबना। इसेबांखिनि गाज्रि समजों मोगा मोगि जाब्लाबो इसोरा मा लामा दङमोन नायलाय। जोंनिबा मा जासिगौमोन? जों गोसो बायसिगौमोन। लोंनो मोजांसो जाथारबायमोन नङारे जोंनिब्ला। आइखौबो फुथारबाय, आफाखौबो फुथारबाय, दुखु दाहा दोङो आंहा होननानै बहाबा जिरायग्लि जिरायग्लि लोंनो मोजां जाथारबायमोन ना। दुखु दङ आंहा। आंखौ रावबो सिख्लाफोरा मोजां मोना, दुखु दङ आंहा। बेसे मोजां जागौमोन, बेसे मोजां एक्सकिउज जागौमोन ना दानियेलनि थाखाय। आइखौबो फुथारदों, आफाखौबो फुथारदों, जोंनि जातिखौ सेस खालामदों, जोंखौ खानानै लाबोदों। एसे मेन्टेलि सेटिसफेक्सनथ' जानांगोन ना, एसे बैफोरखौ बावगारनो थाखाय, बै सिगांनिखौ बावगारनो थाखाय। जोंनि आयदायाबो बेखौनो बुंदों बाथ्रुआव, सिगांनिखौ बावगारदो। बेफोरजों बावगारनो हायोब्लालाय बेसे मोजां जागौमोन ना दानियेलनि थाखाय। राजायानो थोनदों, सोरबा खोनाहैयोब्लाबो आंहा बुंनो मोनसे मोजां एक्सकिउज दङ, दानियेला बुंनो हागौमोन। सोरबा खोनाहैयोब्लाबो, मोनथिहैयोब्लाबो, गासैबो बेखौनो जाजोबदोंब्ला, गासैनो बेखौनो लोंजोबदोंब्ला, आं हारसिंलाय माबोरै राजाखौ आं मानियालासे थानो? ओंखायनो फोथायनाया सिङाव दङ। आंनि जि ख्रिस्टियान फोथायनाय बियो थिगानो दङ, नाथाय सायाव आं दिन्थिफ्लानो गोनां जादों। बेसे मोजां एक्सकिउज जागौमोन। आंनि लोगोफोरा बेखौनो गासैबो लोंजोबखादों, बेखौनो गासैबो जाजोबखादों, अब्ला आं हारसिं माबोरै जाया होननानै बुंनो मोजां एक्सकिउज दङमोन। दानियेला मोजां लामा दङमोन बुंनो हानायनि, गावनि जि लोंनाय, गावनि जि जानाय, बेखौ जास्टिफाइ खालामनो हानायनि। जोंहा गोबां रिजन थायो सेंग्रा सिख्लाफोरा। जोंनि आखायाव मा फैदों बेखौ जोङो जानायनि सिगां जों साना माब्लाबाबो। जों लायनो इडुकेटेड जेनेरेसननो, जों सोलोंथाइ गोनां जोलैनो, सोलोंथाइ गोनां हिकिट जेनेरेसननो जोङो, नाथाय गाव मा जायो मा लोङो बेखौबो मोनथियै मानसिफोरखौ माबोरै हिकिट जेनेरेसन होननानै बुंगोन जोङो?
एटलिस्ट खुगायाव सोनायनि सिगांथ' मोनथिना नों मा जागासिनो दङ। बै फिसा फिसा लिरनायखौ नुयिखाय दानिया मालाय गिदिर गिदिर पिक्चारबो होदों। आंथ' जायखौ नायनो एसे उसुबिदा मोनो आरो बे पेकेट्सफोराव गिदिर गिदिर गाराय गोनां थारमाने एडभार्टाइज कम्पानिया होनो गोनां जादों। बेखौ जायोब्ला बेबायदि गिदिर गिदिर केन्सारफोर जानो हागौ। जायो जानो हागौ नङा, जायो। बेखौ बिथांमोना बुंनो गोनां जादों। सिगां फिसा फिसा लिरदोंमोन बेखौ जानाया सोबनाया लोंनाया देहानि थाखाय खहा गोनां होननानै फिसा फिसा लिरदोंमोन। दायो बेजों मुंथस्थ' जायाखिसै। बे फिसा फिसा लिरनायखौ फरायजोबनो हानाय मानसिबो गैया जाहैबायना। बेनिखायनो इन्डियायाव दायो गिदिर गिदिर सिगारेट बिखब होन माबा मोनसे बे पानफोर होन बायदि बे पेकेटफोर होन बेफोराव गिदिर गिदिर गाराय जानाय, केन्सार जानाय, खुगानि केन्सार, बे गोरनानि केन्सार बायदि पिक्चारफोरखौ होनानै दोनदों। अब्लाबो नुसेयावबो जों जानो हानायखौ, बिब्दि जायो होननानै मिन्थिखासेयावबो बेखौ जानो हानायखौ, लोंनो हानायखौ जोंखौ हिखित बुंगोन जानो? बहाथो जोंनि हिखायालाय अब्लालाय? जानाया जोंनि देहानि थाखाय जानो नांगौ। माबा मोनसे जायोब्ला जोंनि देहाखौ फिट लाखिनो थाखाय, जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जानो नांगौ। जि बुस्थुखौ जायोब्ला जोंहा देहायाव खहा दङ, जि बुस्थुखौ जायोब्ला बिदि गिथाव बेरामफोरा जानायनि सम्भाबना दङ, बेफोरखौ जों हिखित जेनेरेशना माब्लाबाबो जों जानो नाङा। मोनथियो जोङो, मोनथिनो नांगौ। दानियेला बुंबाय न आं जानो हाया बेखौ, आंहा जायोब्ला इसोर आरो आंनि गेजेराव प्रब्लेम जागोन। इसोरा फार्स्ट, इसोर फार्स्ट, न' राजा न' किं न' एनिवान, गड फार्स्ट। बैबायदि जायगायावबो इसोरखौ मानिनो सायख'नायनि थाखाय, इसोरनि बाथ्रा बायदि थांना थानो सायख'नायनि थाखाय इसिबां समायसा दानियेलनि जिबनाव, अब्लाबो माबे मोनसे लामानि गेजेरजों इसोरा लांदों नायलाय दानियेलखौ। जों जेब्ला फरायलांगोन अब्लाना जों मोनफैगोन। आं 19निफ्राय फरायनो, एगावनो दङ आं दानियेलनि 19। थिग समाव बे जाबाय राजाया जि समाव बिसोरखौ लाबोनो थिनदोंमोन, बे समाव खासिफोरनि गाहाया बिसोरखौ नेबुखादनेस्सार राजानि सिगाङाव लाबोदों। आरो राजाया बिसोरजों खोथा बाथ्रा रायज्लायनायाव दानियेल, हानानिया, मिशाएल आरो आजारियाजों समान रावखौबो गोरों मोनाखिसै। बेनिखायनो बिसोरो बे समनिफ्रायनो राजानि मावग्राफोर जाबाय। 20खौ फरायनो। गियानि आरो गासै गोब्राब बिसय, राजाया जेखौनो बिसोरनाव सोंदोङो बेफोर गासै बिसयफोराव राजाया गावनि रायजोआव गुबुन शास्त्र गोरों आरो गोनोखोफोरनिख्रुइ बिसोरखौ 10 गुन दुना गोरोंसिन मोनबाय। मा जाखोनो? दानियेल मोना 10 टाइम्स बेटार जाबायनो। बे मोनसे आं सानदों UPSC लेभेलनि जि एग्जाम, बेजों समान मोनसे एन्ट्रेन्समोन बिथांमोननि थाखाय, एग्जाममोन बिथांमोननि थाखाय। राजानि कर्टनि थाखाय, राजानि जि कर्ट, बे कर्टआव खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ 3 बोसोर कर्स होनाय जादों। आरो बिनि उनाव बे एन्ट्रेन्स, आरो बे एन्ट्रेन्सआव मा जादोंनो? दानियेल मोना बै बाबिलननि थाखानायफोरनिख्रुइ, गोबां स्टुडेन्टफोर दंमोन बेयाव, बिसोरनिख्रुइ दानियेलमोन, जाय दानियेलमोना गोजान जायगायावबो इसोरखौ मान होबाय, इसोरनि बाथ्राखौ मानिनो सायख'बाय, बिसोरखौ मा खालामदों इसोरा? ओरैबायदि बोर होबाय, 10 टाइम्स बेटार, 10 गुना मोजांसिन, 10 गुना मोजांसिन। जों बर' ख्रिस्टियानफोरा सोलोंनायाव, सोलोंथायाव, आखल आखुआव 10 टाइम्स बेटार ना? 10 गुना मोजांसिन ना? नै बावैसो सिगाङाव APSCनि रिजाल्ट आउट जालांबाय। जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनिफ्राय साबेसेबां दङ? बर' सेंग्रा, ख्रिस्टियान सेंग्रा साबेसेबां दङ? Are we better than others? जों गुबुननिख्रुइ साबसिन ने? आरो जोंहालायनो गियाननि गुदिखौनो मोनबायनो। फोरबोखौ गिनायानो गियाननि गुदि होनना बुंदों नङा रे? बे ख्रिस्ट'नियावनो गासै गियान, गासै बिद्दा दङ होननानै। अब्ला बेबायदि व्यक्तिखौ मोननानैबो जों बेटार जानो हायाखैब्ला खारना मा? दानियेलनि गेजेराव, दानियेलनि जिबनाव गोबां समयसा, दुखुनांथाव समयसा, अब्लाबो
बिसिबां समायसा थासेयावबो बिसिबां प्रब्लेमजों फेस जानांगौ सेयावबो दानियेलखौ इसोरा बहा लांखो नायलाय इसोरा बहा दैखांखो नाय 10 times better साबसिन गुबुननिख्रुइ मोजांसिन गुबुननिख्रुइ खालामबाय गुबुननिख्रुइ साबसिन जाबाय गुबुननिख्रुइ मोजांसिन जाबाय जेब्ला गॉड फर्स्ट इसोरखौ सेथि खालामबाय सेंग्राफोर सिख्लाफोर लाइमोनफोर बुंनो नागिरदों जि दुखुनांथाव जाथायफोरा जाया जाथों जि समयसा नोंनि जिबनाव फैथों जेब्ला नों जेरावखि थाया मानो बै जायगाफोरावबो इसोरखौ मानिनो सायख'बाय थागोन इसोरखौ सेथि खालामगोन इसोरा नोंनि थाखाय बेबायदि लामा दङ जि लामायाव इसोरा नोंखौ गोजौआव दैखांनानै बयजोंबो नुजानाय खालामनो हायो इसिबां गोजौआव दैखांबाय जोङो जेब्ला 3नि जोबनायाव नायो 3नि जोबनायाव नायो आं मोनसे मोननो हादों बेवहाय 2नि जोबनायाव 2नि 46 सिरियाव बे खोथाखौ खोनानानै राजा नबुकदनेस्वरा दानियेलनि सिगाङाव गुग्रुबनानै बिखौ खुलुमदों आरो बिनि लागै बुलि बावनो आरो दुना सावखांनो हुकुम होदों मा जिबन बियो नायलाय सोरखौ खुलुमदोंनो सोरखौ खुलुमदों नेचारेलि सरासनस्रायै राजाखौ जों खुलुमो बेयाव जाथाया गुबुन सरासनस्रायै जों साधारन मानसिफोरा राजाखौ खुलुमो बेयाव जाथाया गुबुन बे खोथाखौ खोनानानै राजा नबुकदनेस्वरा दानियेलनि सिगाङाव गुग्रुबनानै बिखौ खुलुमदों राजाजों खुलुमजानाय जिबन बे बुस्थुखौ एसे गोथौआव थाङोब्ला जों बांसिन हमनो हायो सोरखौ सासे बिदेशीखौ राजाया खुलुमदों बिदेशी बिथांमोना बान्दा खानानै लांजानाय बिथांमोना दानियेल मोना अब्लाबो बेबायदि व्यक्तिखौ खुलुमदों मा सन्मान होदों नायलाय इसोरा जेब्ला इसोरखौ जोङो सन्मान होयो जोंनि जिबनाव जिखि समस्याया जाया जाथों जि प्रब्लेमा फैथों नाथाय जेब्ला जों इसोरखौ सिगां खालामनानै लायो जोंनि जिबनाव इसोरा प्रथम जायगा जायो इसोरखौ मानिनो जों सायख'यो इसोरा बेबायदि सन्मान होयो इसोरा बेबायदि दैखाङो जोंखौ जियाव दैखाङोब्ला जोंखौ बयबो नुयो बयबो मोनथियो बेबायदि जायगायाव इसोरा जोंखौ दैखांनो हागौ नाथाय जोंनि जिबनाव इसोर फार्स्ट जानांगोन जोङो माथाय 9:33 सिरियाव बे एखे बाथ्राखौनो जों मोननो हायो सिगां इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरग्रो अब्ला बेफोर गासैखौबो नोंनो होदेरनाय जागोन मबे गासैखौबो बिनि सिगाङाव बुंनाय जादों मा जोंहा मानसि जानायलाय गोबां दुखु सिन्था थायो गोबां जोंहा टेनसनफोर थायो मानसि जानायलाय जोंनि दैलि लाइफनि सोमोन्दै जोंहा साननांगौ थायो सिन्था जोंहा गोबां समाव जायो माब्लाबा जोंहा जोंनि फिउचार जोंनि केरियार बेयावबो बेखौनो बुंदों गाबोन मा जागोन मा जोमगोन मा बहा थागोन मा जायो मा लोङो बिनि सिन्तानि खौरां बे गासैबो मानसिनि सरासनस्रायै सिन्ता दा बे गासैबो सिन्ता नोंनि जिंगा बे गासैखौबो फोरबोआ नोंनो होगोननो जेब्ला जों इसोरखौ सिगां खालामगोन आरो इसोरनि बाथ्राया नंखाय नङा इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो नंखाय नङा बियो नंमारथारगौ दानियेलनि जिबनाव नाय दिनै जों बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोर जानायलाय जोंनि सोरगिदिं सोलायनाय मोनसे थासारियाव सोलायनाय मोनसे इनभाइरनमेन्ट सोलायनाय मोनसे मुगायाव जों थांनानै थानायलाय गोबां समाव जोङो कमप्रमाइज जादों दानियेल डिड नट कमप्रमाइज दानियेला कमप्रमाइज जायाखैमोन राजाया थोनदोंमोन लोगोफोरा बुंदोंमोन सोरबाया थोनदोंमोन हि डिड नट कमप्रमाइज बियो कमप्रमाइज जायाखैमोन जोंहा लोगोफोर एसे बुंबानो जों कमप्रमाइज इसोरनि बाथ्राजों सोरनिबा एसे नारसिननाय मोनोब्लानो राजा जालायनाङा जोंनि लोगोफोरानो जोंखौ नारसिननानै जोंखौ कमप्रमाइज जाहोनो हादों अब्ला इसोरा जोंखौ माबोरैहाय बोर होगोन मानिनायनि गेजेरजों इसोरनि बोरा मानिनायनि गेजेरजों जों मानिग्रा जानांगोन दानियेलनि जिबनाव गोबां समयसामोन गोबां जेंनामोन गोबां दुखुनांथाव समयसाजों बियो मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नाथाय दानियेलखौ इसोरा गोजौआव दैखांदोंमोन नोंथांखौबो इसोरा बिब्दि दैखांनो हास्थायदों नोंथांनोबो इसोरा बेबायदि लामा होनो हास्थायदों जि लामानि गेजेरजों नोंखौ नोंनियाव दुखु फैगोन समयसा फैगोन गोबां सैनांनाय फैगोन
दानियेल मोननि बायदि नाथाय बिनि गेजेरजोंबो इसोरा नोंखौ लांनो हायो बेबायदि जायगायाव लांनो हायो बेबायदि पजिशनाव नोंथांखौ लांनो हायो नाथाय नों सिगां इसोरखौ मानिग्रा जानांगोन इसोरनि सिगाङाव गुरै जानांगोन जेरावखि थाया मानो आं गुबुन गुबुन जायगाथिं बेरायथिंबाय थायोखाय ओरै थांनानै फोरोंथिङोखाय आं मोनथिगौ एसे न'नि बाहेर जायोब्लानो जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा ना ख्रिस्ट'खौ मोनथिग्रा सेंग्रा ना बाइबेल फरायग्रा सेंग्रा जों जेबो हमनो हाया ओरै बेंगालराव थां जोंनि गोबां ख्रिस्टियान सेंग्राफोर खामानि मावहैनाय फरायहैनाय बायदि बायदि खामानिनि थाखाय थांना थाहैनायफोर दङ हमनो हाया नों बिथांमोननि खामानिफोरखौ नुयोब्ला बिथाङा सासे ख्रिस्ट'खौ मोनथिनाय मानसि दानियेलाबो बिदि गोजान जायगायाव लांजादोंमोन नाथाय गोजान जायगाया बिनि फोथायनाय बिनि इसोरनि बाथ्रानि फारसे जि रिसपेक्ट जि सन्मान बे सन्मानखौ बोखारनो हायाखैमोन नाम सोलायनानै होजादोंमोन बिथांमोना जानायफोरखौ सोलायनानै होजादोंमोन नाथाय बिथांमोननि गोसो सिंनिफ्राय इसोरनि बाथ्रानि जि सन्मान बे सन्मानखौ जेबो काराप खालामनो हायाखैमोन जेबो गाज्रि खालामनो हायाखैमोन जिखि जायगायावनो जिखि जाया मानसिफोरनि गेजेरावनो दानियेल मोना जेब्लाबो इसोरनि बाथ्राखौ सन्मान खालामदोंमोन इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थादोंमोन जोंहा गुवाहाटीयाव थायोब्लानो जोंहा बेंगालराव थाङोब्लानो जोंहा दिल्लीफोर बायदि चेन्नाइफोर बायदियाव थाङोब्लानो गैला इसोरनि बाथ्राया संसारा माबोरै सोलिदों बेजों टटेलि जों कमप्रमाइज जानानै जों सोलिहैयो गोबां समाव जों हमनो हाया गोबां समाव जों सोमोनाङो सासे ख्रिस्टियान सेंग्रा जानानै बिथाङा बेबायदि जे थांनानै दंफैयो न'निफ्राय गोजानाव गामिनिफ्राय गोजानाव बिथाङा जे बेबायदि थांनानै दंफैयो गोबां समाव जोङो सोमोनांनो गोनां जायो जायनि थाखाय इसोरा जोंखौ आशीर्बाद होनो हायाखै जायनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा फरायनो थांदों बिमा बिफानिफ्राय गोबां थाखा फैसा खरस खालामनानै चेन्नाइफोर बायदियाव बेंगालरफोर बायदियाव उनाव जेननानै फैफिननो गोनां जादों गामियावबो नुजानो हाला दानियाबा सोंगोन जे मा फरायहैदोंमोन मा जोबनानै फैखो मा कर्स मा डिग्री लानानै फैखो सोंगोन जे फरायाखिसै संसारजों गोरोबनानै थाहैबाय बिमा बिफाखौ ब्लेकमेल खालामै फरायनायनि नामाव थाखा फैसा बिहरै बिथिं बिमा बिफाया एसेबां जे खस्थ' खालामनानै थाखा फैसा हरगासिनो दङ फिसाज्लाखौ फरायनानै माबा मोनसे जानानै फैगोनखौ आखा खालामनानै उनावथ' ओरैबायदि गोरोबनानै थाहैबाय संसारजों गाव ख्रिस्ट'खौ मिथिनाय सेंग्रा ना सिख्ला बेखौबो थाल गैला संसारजों टटेलि गोरोबनानै जानाय लोंनाय बेरायथिंनाय गाज्रि गासै खामानिफोराव लोब्बा थाहैनायखाय इसोरा बोर होनो हायासै उनाव जिर' जानानै फैबाय दानियेला बिदि जायाखैमोन सासे फरेनारमोन गुबुन हादराव लांजानाय बान्दामोन इसोरा बेबायदि व्यक्तिखौनो इसिबां गोजौआव दैखांदोंमोन बे एखे खामानिखौ नोंथांनि जिबनजों इसोरा मावनो हागौ जेब्ला इसोरनि बाथ्राखौ जों गोसो होग्रा जागोन जेब्ला जेखि जाया जायगायाव जायखि जाया मानसिफोरनि गेजेराव जों इसोरनि बाथ्रा बायदि जोङो मावग्राफोर जागोन इसोरा बे बोरखौ जोंनोबो होगोन इसिबां गोजौआव दैखांदोंमोन गुबुन सासे जों मोनथिगौ जागायजेननाय जोङो 37निफ्राय जेब्ला जों फरायो जसेफ होननाय सासे सेंग्रानि बाथ्रा ट्रेजेडि बिथांनि जिबनाबो गावनि असे बिदाफोरजोंनो नायनो बाजानाय स्टार्ट जानो नागिरनाय फानहर जानाय बेबायदि मोनसे ट्रेजेडिजों बिथाङा गोबां मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन जेब्ला फानहर जाबाय सासे बान्दा जानानै थाहैनो गोनां जाबाय जेब्ला फानहर जाबाय बिथाङा जाय न'खराव गोसो होनानै खामानि मावनानै बै न'खरखौ सोलायहोदोंमोन जौगाहोदोंमोन बै न'खरावनो मोनसे रं एक्यूजेशन मोनसे गोरोन्थि दाय होजानानै नंखाय दाय होजानानै जेलाव जोबजानो गोनां जादोंमोन बेबायदि मोनसे ट्रेजेडि बिथांनि जिबना गोबां दुखुनांथाव बिथांनि जिबना जों सल' बायदि लायोखाय गोबां समाव बिथांमोना जेबायदि दुखुनि गेजेरजों थांनांगौ जादोंमोन बेखौ जों माब्लाबा मोनदांजोबा नाथाय बिथांमोना रियेल मानसि नंथारगौ मानसि आरो नंथारगौ मानसिनियाव जानाय नंथारगौ घटना बेफोर गासैबो दा जसेफआबो बिदि सेंग्रा समाव 17सो जाबायमोन बिथांखौ जेब्ला फानहरदों बे बयसनि बिथाङाबो सेंग्रा देरफुनाय बे बयसनि सासे मानसिमोन बे बैसोनि सासे मानसिमोन बिथाङाबो बिथांनि जिबनाव गोबां समयसा फैदों नंबां जाबां दायनि थाखाय बिथाङा साजा भुगिनो गोनां जादों गावनिफोरजों मुगै जानो गोनां जादों नाथाय जेब्ला बिथाङा इसोरखौ मानिनो सायख'बाय थाबाय इसोरखौ मानिनो बिथाङा सायख'बाय थाबाय अब्लाना इसोरा बिथांखौ मोनसे गोजौ मासियाव बिथांखौ दैखांदों जसेफआ जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा जाफुंदों जेब्ला जसेफआ इसोरखौ रेसपेक्ट खालामदों इसोरखौ मान होदों
जसेफनि जिबननिफ्राय सोलोंनो गोनां मोनसे बाथ्रा दङब्ला मानो जौगाखो मानो देरगाखो मोनसे बाथ्रा दङब्ला बिनि इन्टिग्रिटी आरो फेथफुलनेस फोथायजाथावमोन जसेफआ खामानि मावनायाव सासे फोथायजाथाव सेंग्रामोन जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरा फोथायजाथाव नङा जोंहा वर्क इन्टिग्रिटी गैया खामानि मावनायाव जों फोथायजाथाव नङा जायनि थाखाय इसोरा जोंनो गोदान लामा दिन्थिनो इच्छा जादोंब्लाबो दिन्थिदोंब्लाबो जों मावसोग्रा नङिनि थाखाय जों खामानि मावग्रा नङिनि थाखाय जों जौगानो हायाखै जि सेंग्रा सिख्लाफोरा जि नेशननि जि हादरनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावा बिसोरो जौगाया जाय नखरनि जाय समाजनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावा बिसोरो जौगाया दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोदान कालचार नुदों बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान कालचार आरो बियो दाखालि लकडाउननिफ्राय स्टार्ट जादों बे कालचारा स्कुल गैला नालाय कलेज गैला नालाय ओरै बाइक लागौ जमा जमा बबेजोंबा पिकनिक स्पटआव थांगौ ओरै ब्रुम बाइकजों बेरायग्लुंनाय बेरायथिंबायनाय मोनसे कालचार बियो दाखालि लकडाउनाव स्टार्ट जादों आरो बियो जाबाय थासिगोन बायदि आं नुदों खामानि मावा दानियाब्ला जेब्ला जों सोंनो थाङो जेब्ला जों साननो थाङो दाना पेट्रला बेसेबां दाम जाखोलाय 87 पेट्रल लिटार मोनसेनि बेसेना 87 गाव माबा मावनानै सालायदोंना बे बाइकखौ बाइकआथ' हारसिंनो खारा बेयाव थाव सोनांगौ जायो बेयाव पेट्रल सोनांगौ जायो अबेनि मोनदों बे थाखा फैसाखौ जोङो सोर होदों सोरनाबा बिमा बिफाया धोनि मानि जानो हागौ गासैनाबोथ' नङा खिन्थु गासैबो जों बर' सेंग्राफोरा बेखौ खालामगासिनो दङ सानफ्रोमबो न'खरफ्रा दावराव दावसि खालामनानै बाइक सालायनो थाखा फैसा बिनानै बिफाहा मा साननाय दङ मा बाजेट दङ मा मावनो साननाय दङ जों बेफोरखौ केयार खालामा जोंनो नांगौ फैसा सोरांब्लानो फैसानि दावराव सोरांब्लानो गाव एडाल्ट जाबाय देरबाय 18 बोसोर जाबाय 18 जायोब्ला एडाल्ट जायो जोङो गाव दिहुननो हानाय जाबाय एडाल्ट माने नों दिहुननो हानाय जाबाय गावनि नांगौखौ नों दिहुननो हानाय जाबाय बे बैयोगाव अब्लाबो जोंनि बर'फोरा 30 हालागि इभेन आफ्टर 30 बिमा बिफानाव डिपेन्ड खालामबावो गावनि खानाय सिननोबो बिफा बोरायनाव फैसा बिबावो दासिमबो 30 बोसोर बयसनि सेंग्रा 25 बोसोर जाबाय दारि ओंखारजोब्बाय बे दारिखौ सैनोबो बिमा बुरैनाव फैसा बिबावो बिखि मोजां जाबाय दारि ओंखारबाय माने मा नों देरबाय नों राबाय नों मावनो हानाय जाबाय नाथाय खामानि जे मावा जसेफआ बिदि नङामोन जसेफखौ जौगाहोनायनि मोनसे कारना बे बिथाङा फोथायजाथावमोन खामानि मावनायाव बिथाङा वर्कनि जि इन्टिग्रिटी बिथाङा दङमोन जायनि थाखाय बिथांखौ मालिकआ बिगोमाया फोथायनो हादोंमोन बांसिन गेदेरसिन बिबानफोर बेनो होनो हादोंमोन जों फोथायजाथाव नङिनि थाखाय जों फिसा खामानिबो जों मावनो हायाखै जसेफखौ मालाय बिनि फोथायजाथाव खामानि मावनायखौ नुनानै मावसोमनो हानाय आखलखौ नुनानै गिदिर बिबानफोर पजिशन्सफोर बेनो होलांगासिनो दंमोन बिगोमाया दुखुनांथाव बोरैबाब्ला जोंनि दानि बर'फोरनि जि समयसा खामानि मावा आं इंलेन्डआव थाहैखाय मोनथिगौ बेरायग्लाङो बिथांमोनाबो बिथांमोननि सेंग्रा सिख्लाफोरा बेरायग्लाङो थांनाय बोसोराव 19 नङा 19नि जुन जुलाइ अगस्टआव आं जेब्ला इंलेन्डआवहाय दङमोन फुङाव 3 गथ'फोर फैदों सेंग्राफोर उन्दै 13-14 बोसोरनि बिथांमोना फैदों बे कलिं बेलखौ जेब्ला जोंनि दरनि बेलखौ बिथांमोना होयो अब्ला आं दरजाखौ खेवनानै नायफैदों आं नुदों 3 उन्दै गथ'फोर आं सिनायाखिसै बेनिखायनो आङो आंनि पास्टरखौ बुंबाय सोरबा गथ'फोर फैदों पास्टरा फैबाय पास्टरा फैनानै सोंफैबाय मानोबा फैदोंमोन अब्ला बिथांमोना बुंबाय जोंहा हलिडे दङ जोंहा स्कुलनि एक्सकारसन दङ बेनिखायनो जोङो एसे फान एसे फैसा जों जमा खालामदों मेम जोङो गारि सुनो रोङो बेवहाय नोंस्रानावबो गंनै गारि नुनायखाय हौवानि गंसे हिनजावनि गंसे गारि नोंसिनियावबो गारि गंनै नुनायखाय जों फैदों सुनो हागोन नामा पास्टरा मोजां मोनबाय
मोजां मोननानै एपइन्टमेन्ट बिथांमोननो होबाय गाबोन 10:30 आव फैनानै सुफै बिसिबां लादों गंसेयाव 5 पाउन्ड बिथांमोना बुंनानै गालांबाय अखानायै 10:30 आव बिथांमोना फैबाय फुङाव आरो फैनानै बे गारिखौ बिथांमोना सुफैनानै पास्टारा बिथांमोनखौ अननानै बिथांमोन साथामनो 15 पाउन्ड हरदों सासेयाव 5 पाउन्ड बिदि मोनदों बिथांमोना जेब्लायबो बिमा बिफाखौ बुलि खालामनानै बिमा बिफाखौ मावख्रुबोनानै गावसोर रंजाथिंबायग्रा बेबायदि सेंग्रा सिख्ला नङा बिनिखायनोथ' जौगानाय दा बिसोरो आमेरिकाया मानो जौगानाय बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावो चाइनाया मानो जौगानाय बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावो जों बायदि ओरैनो जोंनि बेबायदि नङा जोंनि बर'नि नखर आं दिन्थिनो बर'नि नखर बिफा बिमा सानै गथ'फोर फरायला एसे फरायनानै दोनथ'जोब्बाय डिग्री फरायहांनानै दोनथ'जोब्बाय सानैबो बिफाया सानफ्रोमबो हाजिरा मावो मुजिरा मावो बेसेबां मोनोथाय 300खौनो हमबाय आरो बिफाया 300 मावो मुजिरा मावो सानफायाव 300 मोनो 8 घन्टा खामानि मावनानै बर'नि नखर हिनजावा जेबो मावा सेंग्रा समाव ओरै होनना बुंना लाबोदोंमोन रे सना आं नोंखौ रानि बायदि दोनगोन दा रानि बायदि थाबाय थाथारो आं नोंखौ हा गाहोनाय नङा होननानै बुंनानै लाबोदोंमोन ओंखायनो सेंग्रा समाव बायदि बायदि बुंनानै लाबोजाया गोसोआव लाखियो बिसोरो बांद्राय इमोसन जानानै मोजां मोनफ्लेनानै बायदि बायदि प्रमोसना लाबोनाङा खामानि मावा ओरैनो बे बिसिनायाव गाखोयै जिराय टिभि नायबाय थायो रानि बायदि थामारथारो आरो फिसालायाबो देरबाय फरायनाया आजा जाबाय 22 बोसोरनि जाबाय उन्दैयाबो खमसे खम 20 बोसोरनि जाबाय खामानि मावा सासे खामायनायखौनो साब्रै जायो सासे खामायनायजोंनो साब्रैबो गानो जोमो जौगागोन जानो बे नखरा सानसेयाव बिस्रानि इनकामा 300ल बे फेमिलिनि बे नखरनि इनकामा 300ल जौगागोन जानो बे नखरा ओरैबालाय बिफाया 300 मोनो सानसेयाव हिनजावाबो ओरैनो थाया माबा मोनसे मावो इनकामा 200 बेसेबां जाजेनखो 500 जाबाय बिसोरबो सेंग्रा देरनायखाय फरायनायजोंबो जाजोबैखाय मालाय खामानि मावोलाय बिसोरनि इनकामाबो सानसेयाव 300 अब्ला बेसेबां जागोन बे नखरनि इनकामा बेसेबां जागोन 1100 जाबाय बिसोरनि दैलि इनकामा बै नखरनि किन्तु जोंनि बर'नि जि नखरनि अबस्था सासे मावनायखौ जों साब्रै जाग्रा सासे मावनायखौ जों साबा जाग्रा बेबायदि अबस्था जौगागोन जानो जोंनि नखरा रांखान्थि अबस्थायाव जौगागोन दा जोंनि सेंग्राफोरा खामानि रोङा दिनै जोंनि इन्डियानो मा खालामदों स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय गोबांथार प्रजेक्टफोरखौ हरदों मानोना जोंनि जि एजुकेशन सिस्टेम बे एजुकेशन सिस्टेमाव एरर दङमोन गोरोन्थि दङमोन दा सोलायनो नागिरदों आं मोजां मोनदों बे सोलायनाय एजुकेशन जि निउ पलिसि बियो फैयोब्ला जोंनि गेजेराव माखासे स्कुल फरायनायजोंनो खामानि फोरोंलांनाय बे जागोन जोंहा एटलिस्ट 6 स्टान्डार्डनिफ्राय बियो जागोन होननानै बुंदों बिथांमोना बेबायदि जायोब्ला जोंनि दानि एजुकेशन सिस्टेमा माबायदिमोन MA जाबाय जेबो रोंला BA जाबाय जेबो रोंला जेबो मावनानै जानो रोंला बेमोन जोंनि एजुकेशन सिस्टेमा नाथाय गोदान पलिसिया फैयोब्ला 6 निफ्रायनो बिथांमोननो बेबायदि खामानिफोरखौ फोरोंनाय जागोन इंलेन्डनिया बिब्दि हजोंनिया बिनिखाय बिथांमोननि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि रोङै जाया नों जि इन्टारेस्ट बेखौ नोङो स्कुलाव सोलोंलांफानो मोनो बेखौनो नों मावनानै थांनानै थानो हायो बेबायदि दा बिनिखाय जों जायफोरा फरायला बैसो जाबाय जोङो खामानि सोलोंनांगौ बे खामानि मावसोमग्रा आखु गैयाब्ला जों जौगानो हाया इसोरा जेसेबां दिन्थिया जाथोंना जोंनो लामा दिन्थिथों गोदान जों मावग्रा नङाब्ला जों एलेहुवाब्ला 2 थेसलनिकेयावथ' ओरैसो बुंदों मावाब्ला जानाङाबो बे बाइबेलनि प्रिन्सिपल बे बाइबेलनि खान्थि जाया मावा बियो मोनजाया बिमा बिफाफोर नोंसोरखौ एसे बुंनानै हरनो नागिरदों बाइबेला बुंदों मावाब्ला मोनजाया बे बाइबेला फोरोंनाय बाथ्रा जोंनि मोनसेबो ख्रिस्टियान नखराव जोंनि देरनाय सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि एडाल्ट सेंग्रा सिख्लाफोरा मावालासिनो मोनजानो नाङा मानो खामानि मावनो बिसोरलाय मावालासिनो मोनजाबाय थायोब्ला
बेराय बेराय मोनजायोब्ला मानो खामानि मावनो बिसोरो खामानि मावनाय नङा बिथांमोना खामानि मावनो साननाय नङा बिथांमोना मावालासिनो बेराय बेराय टेबोलाव ओंखाम मोनबाय थायोब्ला मावालासिनो मोजां मोजां गाननानै बेरायनो मोनोब्ला मावालासिनो बाइक सालायनो मोनोब्ला मावालासिनो गारि सालायनो मोनोब्ला मानो खामानि मावनो इंलेन्डआव गैया बिब्दि हजों गैया बिब्दि जाया मावा बेहा गैया जाया मावदों बिसोरा मोजां मोजां गारि सालायदों मोजां मोजां मबाइल लादों जोंनियाव दुखुनांथाव बाथ्राया बेबायदि जाया मावसोयो बियो मोनगाना जाया मावसोमो बियो गारिबो सालायनो मोना जाया उदां उदां मावालासिनो 9टा 10टासिम उन्दुयो बियो बाइक सालायनो मोनो बे मोजां कालचार जाबाय जानो सिख्लाफोर नोंसोरो बुं बे सेंग्राफोरखौ न'खराव दावराव खालामै बिमाखौ बुनानै नोमफाखौ बुनानै बायनाय बायगौ आं गाखोआ होननानै नोंसोर बुं लाजिथों बिसोरो बुं नों माबा मोनसे खामानि मावनानै माबा मोनसे साख्रि मावनानै बाइक बायोब्ला गारि बायोब्ला आङो फार्स्ट गाखोगोन होननानै खिन्थु नोमानाव दावराव खामै नोमफानाव दावराव खामै बायनाय बाइकआव आंखौ दैखांनो दा हास्थायनानै बुं लाजिगोन बिसोरो खामानि मावनो सोलोंगोन बिसोरो जों जौगानाय नङा इसोरा लामा दिन्थिदोंना जों मावग्रा नङाबा सोलायनाय नङा इसोराथ' दिन्थिखागोन जोंनो लामाखौ लामा दिन्थिग्रा इसोर बियो सोरगोनि लामाखौनो दिन्थिनो हाग्रा इसोर बियो अब्ला बुहुमाव जोंनो लामा दिन्थिनो मा थान बेनोलाय मा गोब्राब बेनो दिन्थिखागोन बियो जोंनो बे संसाराव थानाय समाव लामा खिन्थु जों जौगानाय नङा जों सोलायनाय नङा जेब्ला जोङो मावग्रा जानाय नङा जसेबा मावसोमग्रामोन बेनिखायनो गेदेर खामानि बेनो बै फरेन सरकाराबो बै इजिप्ट बे मिसरनि सरकाराबो बिनि सायाव बे बिबानखौ होनो गियाखैमोन इसेबां गेदेर बिबान होबाय बेनो जेराव गोबां मानसिनि जिबननि रिक्स दङ बे खामानिखौ मोजां मावाब्लानो आंखालाव गोबां मानसिया थैनोसै बेबायदि गेदेर रिक्सनि खामानिखौ बेनो होनो हादोंमोन जों फोथायजाथाव जानांगौ जोंनि खामानि दामानियाव जों मावनो सोलोंनो ओरैनो न'आव गावनि बिमा बिफाखौ मोसौ बोराइफोरखौ बायदि खालामनानै अंखारै मोसौ गायनिफ्राय सेरथाबनानै गाइखेर लोंबाय थानाय बायदि जोंनि बिमा बिफाखौ बिदि खालामालासिनो जोंबो खामानि मावनो सोलोङोब्ला उन्दैनिफ्रायनो जोंबो मोजाङै खामानि मावग्रा जायोब्ला जोंनि न'खरफोरा रांखान्थियारि अबस्थायाव जौगागोन जोंनि समाजा जौगागोन नाथाय सासे मावनायखौ साबा जाग्रा सासे मावनायखौ साब्रै गानग्रा जोमग्रा बे न'खरा माब्लाबो जौगानाय नङा बिथांमोना चाइनाया इक'नमिकेलि दायो USA जोंनो आमेरिकाजोंनो फ्राय समान मानोना बिथांमोननि सेंग्राफोरा लामा लामा मबाइल गेलेदिंबायग्रा नङा ओरैनो नंथारि जायगाफोराव बेरायग्लांनानै बिमा बिफा खामायनाय थाखा फैसाखौ गारस्रावलाबायग्रा बिथांमोना नङा जोंहा बे मोनसे बिराद गाज्रि कालचार जादों दायो जोंनि गेजेराव माबा पाबजिनो बन्द खालामबायमोन नाथाय गेलेफिननो हायोसैनो आं मोनसे इयुथफोरनि सेमिनार लागासिनो दंमोन बेयाव आंनो बे डिजिटेल बे टेक्न'लजि आरो ससियेल मिडिया बाहायनायनि सायाव आंनो टपिकखौ होदोंमोन आं खोथा बुंबाय थानाय समाव आं माखासे सेंग्राफोरखौ सोंदोंमोन सासे गथ'आ बुंदों ओरैनानै सार आङो हराव ओंखाम जाखाङोब्ला 9टासोआव दाथ' स्कुलबो गैया कलेजबो गैया दाखालै बावैनि खोथा स्कुलबो गैया कलेजबो गैया फरायनांगौबो जेबो गैखाला बेनिखायनो आङो 9टानिफ्राय माब्लाबा 2टासिम फुंनि माब्लाबा 3टासिम आं गेलेदों नाथाय आं बुजि मोनदों बेयाव आंहा मा खहा दङ सारनि स्पिचनिफ्राय सारनि फोरोंनायनिफ्राय आं गारगोन बेखौ दे जों साननि 9टानिफ्राय 2टासिम गुरलाबाय 10, 11, 12, 1, 2 खै घन्टा जाखो 5 घन्टा आं सोंबाय बेखौ बे एखे एमाउन्टनि टाइमखौ सासे कलेजियेट गथ' एखे बे 5 घन्टाखौ नोङो माबा मोनसे कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बाहायोब्ला नों देरहासार जायैनि जेबो खोथा गैया नों जेराव बाहायदों बिनिफ्राय माबा मोनसे मोनफिनगोन ना मा लादों जोंनिफ्राय जों जेब्ला गेमफोराव बेस्थ' थायो
ससियेल मिडियाफोराव बेबायदि नङैनि गासै समावनो जों बेस्थ' थायो। जोंनिफ्राय मा लागासिनो दङ? जोंनि टाइम लादों, जोंनि फैसा लादों, ओरैनोथ' सोलिया, डाटा जों नांगौ जायो। जोंनि मेलेम ओरैनोथ' गेलेनो हायादां, खर' बाहायनांगौ जायोदां। जोंनि मेलेमखौ जों बाहायदों। इसेबां बाहायनायनि उनाव सम, थाखा फैसा, मेलेम, बोलो, बे मबाइलखौ 5 घन्टा खालाय ओरै हमथाना लाखिनायाव बोलो नाङा जानो बियो? आंनालाय माथो दसेबानो ओरै जायो, दसेबो लाखिनो हाया। 5 घन्टा ओरै हमनानै लाखिनानै बिसिनायाव गेलेबाय थानाया बोलो नाङो। बोलो बाहायनानै, फैसा बाहायनानै, सम बाहायनानै, मेलेम बाहायनानै नों मा मोनफिनो? बे मोनसे सोंलु जानाङा जानो दिनै जोंनो? नों मा मोनफिनगोन? जेबो गैया। आं खोनायाखै पाबजि गेलेयै इन्डियायावनो बेस्ट प्लेयारनो आरो माबाबो दङनो, मा बियो ML मबाइल लेजेन्ड ना माबा मोनसेनो सर्दै ML ना माबा मोनसे बुङो बिथांमोनहा, गेलेग्राफोरासो मिथिगौ। बेबायदि सोरबा मबाइल लेजेन्ड गेलेनानै, सोरबा पाबजि गेलेनानै, बा मबाइलनि जायखिजाया गेम गेलेनानै प्रेसिडेन्टनिफ्राय गल्ड मेडेल मोनदोंनो होननानै आं खोनायाखै। सर्बानन्द सन'वाला 25 लाख होबायनो होननानै आं खोनायाखै। आं बेखौसो खोनादों। हिमा दास मोनथिगौ दा? मैया दाखालिनि निउस, बिथाङा अलिम्पिकनि थाखाय सेलेक्ट जादों। हिमा दास गिदिर नङा, नोंसोरनि बैसोनि। बिथाङा जेब्ला फार्स्ट गल्ड मेडेल मोनदोंमोन, आसामनिफ्राय 50 लाख थाखा मोनदोंमोन। बे समाव बिथाङा जास्ट 18 मोन। हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो, हायार सेकेन्डारि 12, बिथाङा 12 क्लासावमोन। हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फरायबाय दंमोन। मानि थाखाय? मबाइलाव गेम गेलेनायनि थाखाय? न'आव हाबसो गेम गेलेबाय थानायनि थाखाय? जमुना बर'नि नाम जों मोनथिगौ, अंकसिता बर'नि जों नाम मोनथिगौ। मानो? मबाइल गेलेनायनि थाखाय? गोबां प्लेयारफोर दङ, जों मोनथिगौ बिथांमोननि नामखौ। बिथांमोना जोंखौ सिनाया, नाथाय जों बिथांमोनखौ सिनायगौ। बिथांमोना देरहानायनि थाखाय। जोङो जेनगोन। बेफोरबायदि नंथारियाव जोङो सम वेस्ट खालामबाय थायोब्ला, समखौ खहा खालामबाय थायोब्ला जोंहा जेबो जानाय नङा। इसोराथ' जोंनो दुखुनि गेजेरावबो जसेफखौ हादोंब्ला आंखौबो हागोन। इसिबां गेदेर समायसानि गेजेरावबो दानियेलखौ हादोंब्ला नोंखौबो हाखागोन। जोंनो लामा दिन्थिग्रा इसोर बियो, जोंखौ जौगाहोनो इच्छा थानाय इसोर बियो। नाथाय जोंहा बेफोर गुनफोरा थानांगोन। जेखि जाया जायगायावनो फोथायजाथावै इसोरनि बाथ्रा बायदि इसोरखौ सिगां जों खालामनानै जिउ खुङोब्ला, जायखिजाया मानसिफोरनि गेजेराव थायोब्लाबो, बबेबा न'निफ्राय गोजान जायगायाव थांनानै जोङो फरायनांगौ जायोब्लाबो, खामानि मावनांगौ जायोब्लाबो, जेब्ला जों इसोरनि बाथ्राखौ दानियेलमोन बायदि सिगां खालामगोन, इसोरनि रिलेशनशिप, इसोरजों थानाय सोमोन्दोखौ जों जेब्लाबो कनसार्न जागोन, जेब्लाबो जों सानगोन, अब्लाना इसोरा नाय जोंखौ जौगाहोखागोनखा। जसेफ खामानिनि इन्टिग्रिटि बेहा दङमोन। खामानि मावनायाव बे मोजांमोन, जायनि थाखाय बियो एसेबां गोजौ गुबुन हादरावबो मोनसे पजिशनखौ मोनदोंमोन। फारावनि नेक्स्टआवनो होनना बुंदों, राजानि गाहायावनो। गोबां इजिप्सियानफोरा बे पजिशनखौ मोनाखै। जानो हागौ बयबो लुबैनाय मोनसे पजिशन, बयबो मेगन सानाय मोनसे पजिशन। इजिप्टनि मिसनारिफोराबो बे पजिशनखौ मोनाखैमोन। जसेफआ बे पजिशनखौ हासिल खालामनो हादोंमोन, बेखौ आवग्रिनो हादोंमोन। मानोना बिथाङा इसोरखौ गिग्रा सेंग्रामोन। खामानि बिथांनो होयोब्ला बेखौ गोसो गोथारै गोसो होनानै मावग्रा सासे सेंग्रामोन। आरो बिनियाव मोनसे मोजां गुन दङमोन, बे जाबाय पापनिफ्राय खारग्रा सेंग्रामोन। गावखौ लेथ्रा खालामग्रा बेबायदि सेंग्रा नङामोन बिथाङा। गले गले नामोन सानफ्रोमबो बिनि बिगोमानि हिनजावा बेखौ गाज्रि खामानि मावनो लोगो लादोंमोन। सानफ्रोमबो। जोंहालाय माथो खनसेयावनो गोग्लैयोलाय आरो, सानफ्रोमबो नांलाया माथो। जोंहालाय माबोरै खनसेयावनो गोग्लैयो? ख्रिस्टियान सेंग्राब्ला। जसेफआ सासे इसोरखौ मिथिग्रा सेंग्रामोन। बिथाङा इसोरनि बाथ्राखौ मिथिगौमोन। सोरनिबा हिनजावजों उन्दुनाया पाप, बेखौ मिथिगौमोन। जोंहा आरो दानि गोदान सेंग्राफोरा सोरनिबा हिनजाव लादों खारदों मालायनि हिनजावखाखौ मावथा मानसिफोर जोङो। नै दाखालिसो जोंनि बर' जि माबाफोर दङ, मिडियाफोर दङ,
बिनि गेजेरजों आं एखे राहायबो साननै सानथामाव नुबाय सोरनिबा हिनजाव लाना खारदों फट' होदों मालायनि हिनजावखा गथ' गोनां हिनजावखा लादों खारदों ससेबा बिब्दि नङामोन जसेबा गावखौ गोथार लाखिग्रा सासे सेंग्रामोन जायनि थाखाय इसोरा बेखौ रेसपेक्ट खालामदोंमोन जों आं इंलेन्डआव थायोखाय आंनि क्लोज लोगोफोरा सोङो आरो आंखौ माब्लाबा होनना बुङो आंखौ मा बैथिं बैयो माथो बिराद फ्रिनो होनना बुङो आरो देहानि सोमोन्दोआ बैसोर सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव माथो गोबांथार फ्रिनो आंथ' बुङो आं नुवाखै बिदि आं जोंनियावबो एखे नुदों जोंनि उदालगुरियाव एखे नुदों जोंनि क'क्राझाराव एखे नुदों जोंनि बर'फोरनियाव एखे नुदों आं बेखौसो मिथिगौ इसोरनि इच्छाया मा इसोरा जोंनो बे जि जोंनो मोदोमनि जि लुबैनाय जोंनि जि आथोन बेखौ इसोरा गोथार थांखि लानानै बियो दानानै होदों इसोरा गोथार थांखि दङ आरो इसोरनि थांखिया जाबाय सासे हौवाया 1 करिन्थियानि 7 बालाबा बुंनाय बायदिब्ला सासे हौवाया सासे हिनजावजों हाबा जानायनि उनाव मोदोमनि सोमोन्दो लाखियो बे ख्रिस्टियानफोरनो फोरोंनाय ख्रिस्ट'नि बाथ्रा बियो सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों हाबा जानायनि उनाव हाबा जायोब्लासो बे मोदोमनि सोमोन्दोखौ लाखिनो मोनो जसेबा बे बाथ्राखौ मोनथिगौमोन जायजों हाबा जायो बेजोंसो मोदोमनि सोमोन्दो लाखिनो मोनो बेनिखाय गले गले सेंग्रा देरफुनाय 17-18 बोसोर बयसनि सेंग्रा नर्मेल सेंग्रामोन जसेबा जाया मोनदां बिनिया होननानै जों माब्लाबा सानफ्लांनो हागौ जायोमोन नर्मेलमोन गथ' मोनदों हाबा जादों बिथाङा 2 गथ'फोर मोनदों अब्लाबो सासे नर्मेल सेंग्रा मोनब्लाबो बिथाङा इसोरनि जि बाथ्रानि गाइडलाइन बे बिसयाव इसोरनि बाथ्राहा मा बुंनो गोनां दङ बेखौ बियो मोनथिगौमोन आं मोना बे गाज्रि खामानिखौ बे दुस्थु खामानिखौ आं माबोरै मावनो जसेबा बुंदों